हेल' एभ्रिवान, गासिखौबो खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना। स' दिनैहाय माने जोंनिया न'आवहाय गोथिया फुदों आरोना। थ' बे गोथिया फुनायखौनो नोंथांमोन आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानाय जाबाय आरोना। थ' ससे नोंथांमोन आं शेयार खालामनो आरोना। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो, नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौहाय नायलांदो आरो जायफ्रा गोदान आंनि चेनेल, प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। थ' नायलांबाय थाना फुरा फुंनिफ्रायनो सान्दुङा फुरा फुंनिफ्रायनो माने खामानि दोंनो फुराखा आरोना। माने दायो माने हाजिराफोरनोबो ओंखाम जाहोगोन नालाय, ओमफ्राय ओंख्रि संगासिनो आरोना, अमा बेदर मिस्था संगासिनो, दालि। थ' जेसे हायो नोंथांमोन आं शेयार खालामलांबाय थागोन आरोना, संनायजों लोगोसे फुनायखौबो। ओमफ्राय आंबो फुनो सानदोंमोन, खिन्थु नायनोसै मा जायो आरोना। माने न'नि खामानिबो दोङो नालाय, ओमफ्राय दुब्लियाव थाङोबाथ' फुगोन आरोना। थ' नायलांबाय थादों ना, नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थागोन आं। बेदर संगासिनो थिं, ओमफ्राय इथिंहाय साहा फुदुंगासिनो आरोना। नै दंफां सिङावनो आराम जागोन। माने दुब्लियाव साहा हैनो थांदों। गोजासो माथो इनियालाय फिथाइ गोजासोलै इनिया, बाङाय गोजा गोजा जायो। माइब्रा ना मासोदां। फुरा हाग्रानियाबो नै गया माबाया गयानाबो गयनि हाग्राया लोमजोबखाबाय माथो इसिलाय। ओइ फुखांबायबो दै दोंदां इयाव। मा खालामदों इथिंलाय ना इथिं फुदो? ए फुरानि भुटान। फुखांबायानो दसेनो। ना गुरग्राफोरा ओं दाखालि जा मोजां भिडिअ खालामलायलायनानै फुल गायनाया नै आंहा बरिया बारायजोब्बाय। ना गुरग्राफोरा ओइ थांदों ना मार गेजेर गेजेर लानानै दं हनै बेहा फिखुंथिं दै बानाया बिदिनो हरलाय खारिस बरिया। नै बिबार गायना होनाया बारायजोब्बाय आरोना, टिक्लु क्लुनो होखाबाय थाइनाया फिथाइया। बिबारा जा बरिया बारखादों आरोना, नै जि मोजां बारखादों बिबारा। ओमफ्राय इथिं फुरा नै बेबो बिबार, फुरा बिबार बिबार। ओमफ्राय इथिं नै एल'भेराखौ इथिं होना होदों, ओमफ्राय बेबो बिबार आरोना। थ' बारजोब्बा नुगोन। ओमफ्राय नै बेखौ आं दाखालिहाय फाथै गायना होदों। बेखौ माने आनैनो हानिफ्राय लाना फैदों ना, भुटान फुरा सामजांगोर भुटाननिफ्राय लाना फैदों आरोना। थ' बन फाथै होननानै बुङो आरोना बेखौ। थ' नै दायो बेखौ गायनानै होबाय, ओमफ्राय बेखौ मानला होगोन आरोना देरबाहाय। थ' बिथिंबो बिदिनो फुरा गायजोबगोन आरोना। आं बेयावहाय फुरा दाखालिहाय साफा खालामदोंमोन, ओमफ्राय दा हाग्रा जाफिनजोब्बाय आरोना। नै बरियाखा बिथिंबो बिबारा। ओमफ्राय नै बेदरखौहाय मैस्था हारि होबाय आरोना, मैस्था बांगाल। सोरबा मैस्था गोखा होनो, सोरबा मैस्था बांगाल होनो, थ' गाव गावनि बुंनाय स्टाइलाव आरोना। ओमफ्राय नै बेखौ एसे बिदि फोरानबावगोन आरोना आङो। बेखौ हाजिराफोरनो संदों आरोना। ओमफ्राय दालि मोनबाय, माबा मोदुफुल बिबारजों आलु भाजा, थास' न'नि लकेल ना गोरान मैस्था। नै दायो थांगासिनो बारि हाग्रा बारि हाग्रा बारि, माने गोथिया फुनायखौ नायनो थाखाय आरोना। गोथिया फुनाय, ओमफ्राय बिबोनांफोरा बिब'फोरा माने ना गुरदों, नासो ना मा माबा मोनसे गुरदों आरोना। थ' बेखौबो नायनो थाखाय थांगासिनो आरोना जोङो। आरो नै हा फुरा जंगललै जोंहा बारियानो। ओमफ्राय नै दाखालिसो गोदान गोदान गय गायजोबदों आरोना जोंफोर बेयावहाय। देनां माला माल फैसा हायबानो जाबाय देरनानै फुरा भुटानखा आरोना। नै इसोरनि बै भुटाननि न' फुगासिनो। थ' नायनो थाखाय हायदों जों। फुरा गरमखा आरोना सान्दुं। हाय फुनाय नायनो नों भिडिअ लानानै हो। फुरा दुब्लियावहाय गोथिया फुनाय नायनो आरोना। आं मिसा गोबाव जाखादों गोथिया फुया, बुहुत बोसोर जाबाय आरोना। थ' दिनै फुनाय नायनो हाय भिडिअ लानोबो रिकुवेस्ट खालामथाबबाय थानांगौलै। हायब्रा लाना हो भिडिअ दसे। फुरा माबाबाय थानांगौ भिडिअ। ओइ मोनोना मोनाखै? ना गुरग्राफ्रा नाखौनो मोना मोनाखै गैया। गुरनाय माबा माने गोथिया फुनाय नायनोसै आरोना। न'नि रिकुवेस्ट खालामथाबबाय थानांगौ भिडिअ लानो थाखायबा दों खामानि गैया। बियो थालासो लानो हांबावगोन नै गावगायाथ'। थांसै फुनाय नायनो आरोना। आंबो मोनाखैदां। इसोरो माथिंथ' दों इसोरलाय? ओइ हाय, गोथिया फुनो थांगौमोन। चलो, टाइम जाबाय ना। चलो चलो चलो, खामानि हरनाय नङा दा। माबेलाय नायखौलाय फुरा गय गयदों हमान हमान थाबाना मानसिनो हायथुथु मोनलायलायदों। दसे फुबाय आरोना, ओमफ्राय दसे फुनानै दायो ओंखाम संनो थाखाय थांसै। दायो आरो बेलासियाव दसे फुबावनोसै। फुरा दायो थांफिनसै न'आव, माने ओंखामबो संनांगौ आरोना हाजिराफोरनि थाखाय। नै फुरा माने बारियानो हाग्रा खालि सननो मोनाखै, साफा खालामनो मोनाखै। हाजिरा होनानै साफा खालामहोनांसिगोन। जि गरम मोनखाबाय। माने सान्दुं थाबाय थाबा बारा एसेबां माने गरम मोना आरोना, दा न'आव थाबाथ' ओरैबायदि गरम मोनो। ओंखाम आरि संसै दा। अमा बेदर संनोसै आरोना। बेयाव आं बेवहाय हाजिराफोरनो संबाय न'आव जानो थाखाय। बे आं मैस्था मोनजाया नालाय, दायो बेयाव बिना मैस्था संनोसै। सोरबा सोफिनोलै। आंलाय दासो गुरनो फैदों नंदों। दैया फिसा जाबाय नास्रियाबो। दैया माबाबाय, ओमफ्राय ओरै जागागोन साम'आ बिदि दै बोहैनायथिं। बेखौ मा खालामो जिरनानै? औ, रुनानै माबानोसै। रुवाबाबो जायो। एरख'नोसै लादायखौ। रुबा साबसिन जायो। बर'फ्रा दै ओरैनो। मेन गुरग्राया बेनो। आय'।